Hey everyone, welcome back to another vlog. नोंथांमोनखौ एकदम after 2.5 months 2 मासनि उनावसो आरो नोंथांमोनखौ जोंनि vlogआव आरोबाव फरायफिनबाय बेनि गेजेरावनो जोंनि न'निफ्राय मानसिबो फैबाय ओमफ्राय बे माबा बे नेमखान्थि खालामनानै थांबायबो दा आरो कर'नाबो फैबाय आरोबाव खनसे बेनो आरो माबाया थेवबाबो नोंथांमोनखौबो गोसोखांबाय थादोंमोन बाट इदि भिडिअ बानायनाय जायाखैमोन आरो मानो होनबा आंना बे सेकेन्ड ट्राइमेस्टाराव आरो बिराद माने देहाया बोरैबा गाज्रिमोन आरो बिराद आथिं आखाइ सायोमोन ओमफ्राय उनाव एकदम बोरैबा एसे मुड स्विं जायोना एरैबाबो बे प्रेगनेन्सि टाइमाव मुड स्विंबो जायोमोन ओंखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन आरो दा ओमफ्राय आरो आंना थार्ड ट्राइमेस्टार मोनफैबायना दा आंना 8 मान्थस सोलिगासिनो आरो दा 8 मान्थस सोलिगासिनो 8 मान्थस कमप्लिट जायाखै जागोन आरो 20 डेजनि उनाव 8 मान्थस कमप्लिट जासिगोन रानिं आरो 8 मान्थस दा जेबो प्रब्लेम गैया आं सब खामानि मावनो हायो दा ओंखायनो एसे कनफिडेन्सबो फैबाय देहायाबो एसे मोजां दङ ओंखायनो सानबाय जोहोलावबो बुंबाय थादोंमोन आरो जों गोबाव जाथारबाय भिडिअ बानायैया ओंखायनो भिडिअ बानायनोसै बिदि होननानै आरो नै लान्चनि थाखाय ना गोरान बाथोन बानायनो ना गोरान माबा एवगासिनो दिनै फुङावनो आरो दाथ' बेहाय दिल्लीयावथ' बिदि लकडाउनबाबो आरो एकदम कमप्लिट लकडाउन नङा जायफोरा एसे गभर्नमेन्टनि बिदि बेफोराथ' अफिसफ्रा सोलिगासिनो बा अल्टारनेट डे ओंखायनो जोहोलावनि अफिसाबो बिदि बन्द नङा आरो अल्टारनेट डे सोलिगासिनो बा दिनै बे नयदायाव लकडाउन आरो ओंखायनो अफिस गैया फुङावनो आं सिखारनानै अफिसाव होनो फुंदोंमोन आरो नैबे साना दाल बुट दालिजों टमेट' ओमफ्राय आरो बे मा होनो पानिलाव ओमफ्राय इथिं कबि आलु एवनाय दङ आरो फुलकबि गोबाव साननि उनाव नोंथांमोना नुबाय न'आवनो मास्क गाननांगौ जादों हेलौ नोंथांमोनाथ' निउसाव नुबायनो थादों बे दिल्लीनि सिटुवेसना ओरैबायदि माने वर्स्ट जागासिनो ना लास्ट इयारनिफ्रायबो माने बारा वर्स्ट बायदिनो आरो माने दा आरो आंना बेबायदि सिटुवेसनाव बे एसे कमप्लिकेटेडबो ना आरो माइन्डआबो बिराद फ्रास्ट्रेसन बायदि जायो आरो ओंखायनो बेथ' अफिसाव थांबाय थानांगौ जायोना इसोरनि अफिसनि खामानि आंनि खाथि खालायाव जेसेबां जिरायदों सब पजिटिभ मोनदों आंनि लेफ्ट साइडआव राइट साइडआव फ्रन्ट साइडआव बेक साइडआव जेसेबां जयो सबानो पजिटिभ बेनिखाय प्रिकसन्स लानांगौ जादों आरो ओमफ्राय माय गिनोबो ओंखारो मालाबा माय गिलु बालु ना बुस्थुआनो कारण बिसो बाहेरायाव थाङा आंथ' माने आंना 20 डेजसो जाबाय दां बे बैसागुनि 1 तारिखनिफ्रायनो आं बाहेराव माने माबायदि बाहेरनि दुनियाखौ माने नुवाखै माने इदि पार्क नुयो खिन्थु स्टेप गाहायाव थाङाखैनो आरो एकदम माबायदि ओंखायनो न'आवनो दङ न'आवनो थायो आरो दा बिदिनो आरो गेजेर ससेयाव बिहाबो लोमजानाय बायदि फिलिं ओमफ्राय उनाव स्मेल गैयै उइकनेस ओमफ्राय आरो बे मोदोम बडि पेन बडि एक बेफोर जादोंमोन आरो बेथ' कर'नानि सिम्पटम ना ओंखायनो बे क्वारेन्टाइनबो थाबाय टेस्टबो खालामबाय टेस्ट खालामनायाव नेगेटिभ फैदोंमोन आरो दा टेस्टखौ एक्चुअलि बहुतानो रिलायेबल नङा बायसा आरो बहुत मानसियानो खेबनै खेबथाम खालामबाबो नेगेटिभ फैयो बेनिफ्राय लास्टाव आरो पजिटिभ फैयो आरो सिम्पटम्सआथ' एकदम कर'ना बायदिनो आरो थेवबाबो दा बेयोथ' आंथ' बे रुमाव थायो एसि थाग्रा रुमाव बिराद गरम जादोंमोन ना बे बेसारा गरमबाबो नैबे हलाव थानांगौ जायो आरो मोनसे रुमाव साहा लोंबा आरो नोंथांमोनखौथ' जोङो माने लोगो मोनाखैमोन ना 2.5 months माहाय मेन्टेलिबो प्रिपेयार नङामोन आरो भिडिअ बानायनो थाखाय सुइटेबल टाइमबो मोनाखैमोन बेनिफ्राय माहाय सिटुवेसनाबो बिदि जाबाय थादोंमोन ना बेनिखायनो बानायाखैमोन आरो बे 2 मान्थ्सआव जोङो बेफोरखौ डेभेलप खालामबाय बे 2 मान्थ्सआव मा सेन्स जादों जोंनि बेलकनिखौ देखायनोसै दे नोंथांमोनखौ नायदो नुबायना ओरैनो जोंना फान्थाव बिलाथि ओरैनो मोनबायबो बे फान्थाव बिलाथि ओमफ्राय उनाव मोख्रायाबो जालांबाय ओमफ्राय दा इनि थाइसे मोनहां जादों बिसोर जोहोलावनि न'निफ्राय आइया फैदोंमोन ओमफ्राय जोंनि न'निफ्राय आफाया आरो फंबाया बिसोर फैनायाव मा लाबोदों मोनसे एकदम बिराद माने मोजां बुस्थु लाबोदोंमोन आरो ओरैनो गंगार दुन्दिया फांनै लाबोदोंमोन फांसे इनि जादों बेथिं दङ जोगोनार ओमफ्राय इथिं दङ नैबे जाबाय लेस्रा माने सबाय बिमा आरो स्नेक्स बिन सबाय बिमा ओमफ्राय इथिं दङ भिन्दि बेफोरखौ जोङो बेहाय फोना लादों आरो नैबे पुदिनाथ' जोंहा आवगायावनो दंमोन बाट बे बेलकनि बानायनायाव थैलांदोंमोन ना नैबे पुदिना बेनो आरो बेफोरो जोंनि किटचेन गार्डेना बेनो आरो एसे इमप्रुभ जादों दा एकदम दिल्लीनि सिटुवेसना बेबायदि मानसि सासेबो नुवा
ओरैबाबो गरम रावबो सानसुआव इदि ओंखारा बाट थेवबाबो आरो लकडाउनबो आरो कर'नाबो ना ओंखायनो इदि आरो जाबायना ओंखाम दिनै फुङाव थारमाने अफिस दङमोन होननानै बानायदोंमोन आरो बे दालि बानायदोंमोन ओमफ्राय गम मोनबाय नयदायावबो लकडाउन नायनिखाय अफिसा बन्द दिनै ओरैनोफोरबो बे प्रेगनेन्सि टाइमाव मा मा जे बायनांगौ जादों बायनो थाखाय आरो बहुत बुस्थु दङ फैसाया थैलायलायाखै आरो फैसा थैलायलायाखै ओमफ्राय दा आरो सिटुवेसनाबो इदि बोराय बाथौनि अननायावथ' जोंना फार्स्ट बेबि ना जों सानदोंमोन फट'शुट खालामगोन होननानै दा जेब्ला फट'शुट खालामगोन होनबाय अब्ला दा कर'नाया फैबाय दा अनलाइनाव अर्डार होबाबो गस्लाफोरा इदि दा आरो बेबिनि थाखायबो हस्पिटाल बेग्सबो जोङो जेबो प्रिपेयार खालामाखै नांगोन ना हस्पिटालनि थाखाय मा मा लांनांगौ मा टाइमावबा थांनांगौ जेबोथ' गेरान्टि गैया ना दा ओंखायनो एसे डिले जागासिनो आरो बुस्थुफ्रा दा बेबो मोनसे प्रब्लेम दा हस्पिटालावथ' जों दिल्ली एनसिआराव एसेबां प्राइभेट हस्पिटालाव गंनो मोनखायो खरस ओरैबायदि कनसालटेसना only बिनिल' खरस नङा बेलेग खरसाबो बेलेग खरसाबोथ' थायोना मेडिकेलनिल' नङा बेलेग खरसाबो थायो मेडिकेल होनबा टोटेल 60,000 सो खरसा थांदों only मेडिकेलाव ना बाकी बहुत बुस्थु दङ बिनि ड्रेसफोरा जाया सब चेन्ज खालामनांगौ जादों बेनिफ्राय आरो बेफोरबायसा बुस्थुखौ बाय आरो नैफोरो बिपिनि बेखौबो बायनांगौ जाबाय दाथ' बे अपिडिनि जे कनसालटेसन बेखौबो बिसोरो माबा खालामना होदों केन्सेल खालामना होदों मानो होनबा हस्पिटालाव थांबाय थाबा आरो जाय बेमाराबो कर'नायाबो फैनो हागौ होननानै आरो दा ओंखायनो मेमा दाख्लै बुंबाय बिपि मेजार खालामगासिनो ना खालामाखै मेसिन दंना गैया बिदि होननानै आं बुंबाय मेम बायनो हागोन बिदि होननानै ओमफ्राय बायना लाबाय आरो नैबे मेसिनखौ लोगोफोर जों ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै माने बिहा सानावनो थानायनि माने टाइम आरो बे एसिनि रुमाव दा एसिखौ सालायना लादों बिसोरा हराव ओरैबायदि गरमनि बे रुमाव एकदम हटकेस बादि जाना थायो आरो बे गान्दु बेडशिट सब माने सिलांजोबो आरो बेहायथ' बे रुमा ओरैबाबो गरम ना हला आरो दा बेहायथ' जेबो कुलारबो गैया एसिबो गैया ना जों सानै मानसि आरो जों गावनि बेडरुमावल' लगायदोंमोन एसिखौ सोर मिथियो सिटुवेसना बिदि जागोन होननानै दा जोङो सानदोंमोन आरो न'नि मानसिफ्रा फैबासो जोङो माने बेहाय पार्मानेन्टलि सोरबा जाते फैयो आरो न'निफ्राय फैयो बा बे रुमावबो एसि नङाबा कुलार मोनसे लगायगोन आरो दा फैनो हागोन ना हाया मिथिला ना इखौ दा आरो अलरेडि बिसोरना फंबाया फैगोन होनदोंमोन आरो ब्रादार इन ल'आ बे टिकेटबो दानदोंमोन फैनो थाखाय माला दानदोंमोन 27 एप्रिलाव बैसागो जानानै फैनाय खोथामोन आरो बेनिफ्राय 27 एप्रिलाव खालामनो हादोंमोन बाट सिटुवेसना ओरैबायसा गाज्रि जाबाय दिल्लीयाव एकदम बे टाइमावनो जादोंमन आरो मेन बे अक्सिजेन खम जायो अक्सिजेन सिलिन्डार मोनलायलायै अक्सिजेननि खमि जानाय बहुत हस्पिटालाव अक्सिजेननि सर्टेज बेथ' दाबो दङ सर्टेजआ होमबाबो माहाय नर्मेल फैबाय आरो सिटुएसना नर्मेल जाबाय एफा वर्सनिफ्राय माहाय खम जादों आरो नर्मेल होननानै नर्मेल दाबो नङा खारन दाबो बहुत अक्सिजेननि सर्टेज दङ दाबो इम्पर्ट खालामबाय थादों गभर्नमेन्टआ होमबाबो सिटुएसना बिराद गाज्रि जादोंमोन आरो बे टाइमाव बेनिखाय जों बुंबाय आरो दानो फैथ' नङा सिटुएसना माहाय कन्ट्रल जाथों बेनिफ्राय फैबानो जाबाय होननानै आरो बेनिखाय बेनि टिकेटखौ केन्सेल खालामनांबाय आरो लोगोफोर जोंना ओंखाम जाखांनानै आरो उखैबाय बेखौ आं दाना बिराद उखैयो आरो ओंखायनो बेखौ मा होनो बे रस्टेड साना बेखौ जाबाय ओमफ्राय बिनि सिगाङाव केकबो जाबाय मोननै मोनथाम पिस उखैबाय थायो आरो ओमफ्राय बिथिं नै जाहानि बेबिनि बिफायाबो मालाय पुरा आंजों कम्पिटिसनबो जाबाय थायो बिथिं आइपेडा माबा नायगासिनो जिराय मास्कखौ जानाय टाइम माबायदि खुलिना लायो आरो एसे उन्दुलांदोंमोन आं दहाय ओंखाम जाखांनानै रेस्ट लानानै 4टासोआवसो खोमा आं बिदि बे जों सानैजों आरो जोहोलावजों आंजों बेथ' बिसोरा गाहायाव आं बिसिनायाव बिदि आरो डिसटेन्स मेनटेन खालामनानै माबा नायै आरो मा होनो सिरिस नायै उन्दुलांदोंमोन ओमफ्राय दासो सिरि मोनबाय दा 6:30 जाबाय बेहाय 6:30 जाबाबो एनै बिदिनो आरो सोरां दङ पुरा आं उन्दुदोंमोन ना बेहायनो बियो आरो पुरा खामानि मावबाय थादों आरो आं खोनाबाय थादों एसे मिज्लुनो उन्दुलांबाबो खोनायोना अफिसनि बिनि बसआबो खोमा फन बुबाय थादों आरो खामानिबाबो बन्द'बाबोथ' खामानिफ्रा बिदिनो सोलिबाय थायोना आं खोनाबाबो उन्दुलांबाय आरो दाख्लै आं बिदिनो आरो हानि होनानै माबा बानायबाय बे सेवाइ दं थायोना
बेखौ बानायनायाव बिहा एकदम गुजुनाया बारा जादों आरो ओंखायनो दिनै गोसो जाबाबो गुफ्रुजोबो होला गुराबो बारा गैया ओंखायनो बिना चिनी का चाय पीते हैं आज इस केक के साथ अभी चाय पीते हैं दोस्तों आं दहायनो उखैनायाव होआबाय एन्जर बायदि जोंथ' दाख्लै भिडिअखौ हगारदोंमोन आरो इउटुबाव बेथ' एकदम माने 2 मान्थसनि सिगांनिनो भिडिअ आरो बे रेकर्ड खालामनाय दंखायोमोन बाट बिदिनो गोसो गैयिनि थाखाय जेनेबा एडिटिंबो खालामनाय जायाखैमोन आरो देहाफोरा बोरैबा जानायखाय आं मा एडिटिं खालामाखैमोन जोहोलावाबो दिनै बे सानबाय आरो दा साननैसोनि सिगाङाव होनोसै दे एफा जोंनि इउटुबनि फेमिलिफ्राबो माजों खोनागासिनो बिदि होननानै आरो फाइनेलि माने नोंथांमोना जे जोंखौ बावाखै बेखौ जों मिथिबाय आरो बयबो होनाय लोगो लोगो एकदम बयबो जि कमेन्ट होदों आब' आदा मानो होआखैमोन एफा दिन बोरै दङ जों माने नेगासिनोमोन भिडिअखौ नायनो बिदि होननानै आरो बेफोर कमेन्टखौ मोननानै आरो एकदम बिराद खुसि मोनदों आरो दा कर'ना टाइमखाय एसे जों टेनसनाव दंमोन फ्रास्ट्रेसनाव दंमोन बाट बे भिडिअनि कमेन्ट्सफोरखौ मोननानै बिराद माने गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननिसिम बिग थेंक इउ आरो बेनि थाखाय दा ओंखायनो लासै लासै दा माने कन्टिनिउ खालामनो नाजागोन आरो बिदिनो दा लोगोफोर साहाखौबो लोंनोसै बिदिनो मोनाबिलिनि साहाखौ ओमफ्राय आरो दिनैनि भिडिअखौबो बारा आरो गोलाव खालामला बेहायनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ जेब्लानो भ्लग खालामो अब्लानो लोगो मोनगोन ना अब्लासिम बाय बाय